ए सान्दुं गोसाथार, अखासो हागोन नामाथाय? बै जायगायाव अखा हाबाय, बेयावबो हासिगोन। आय' गोजौथार बिल्डिङा। बै जायगायाव थांलाबो आं, मानोना बै जायगाया सान्दुं गोसाथार। आंना जुथायाबो जिबाय, गोदान लायफिनथां। नैबे पेपाराव जादोंमोन आं साना बादाम, सिथमनानै गाहरदोंमोन आं गोथाव मोनैखाय बिल्डिं गाहायाव। गाहायाव बाज्रुम दा बाज्रुम, आं दा थैथोंल', थेवबो आं बाज्रुमगोन। रावखौबो गिनो नाङा, दुब दुब सुवो बिखायाव, मानोना आं गोलैनानै थैनो सानाखै। जौ गोरानजों अमा बेदरजों लोंदोंमोन आं बिल्डिं गोजौआव, नाथाय फेनानै गोलैदों आं गाहायाव। बे जुथाखौ आं बायनानै लायदोंमोन क'क्राझाराव, आरो बे जुथानि बेसेना बारा बुरजा नङा। बे जुथाखौ आं स्टान खालामनो हाजो गाखोनायाव गानदोंमोन, बेखायनो दिनै आंनि जुथाया जिबाय। बे जुथाखौ क'क्राझारनि अनगा जेरावबो मोना, हायोबा नोंसोरबो बायनानै ला लोगोफोर। खर' गिलिद गिलिद मोनजोब्बाय आङो मैया जौ गोरान लोंनानै। हासुहरदोंमोन आं बे बिल्डिं गोजौनिफ्राय। हैद, सोरनावबा दम दंबा आंखौ बे जायगायाव हख्लायफै। हारसिं हारसिं ओंखाम संजायो आङो, मानोना आं हिनजाव लायाखै बालन्दासो। थांदोंमोन आं बाजाराव ना लायनो, नाथाय बे साला सैमाया आंजों सौग्रावलांदों। ना फानग्रा मानसिया आंनाव सोङो मा ना नांगौ होननानै, आं बुङो ना रौ। नाखौ एवनानै जायो आङो, आरो गोदोनायाव सुआ थाबथायो। खस्थ' मस्थ'यै नाखौ दै लोंनानै मन'लांनो हाबाय आं, नाथाय आं सानबायमोन आं दिनै लावबाय। दा आं बे लामाखौ बारस'नो नागिरदों जुथा गिजिखौ गाननानै। बे जुथा गिजिखौ गाननानै बारस'यो आङो बै जायगानि लामाथिंजाय, लंपेन्ट पाकेटाव आखाइ सोलायलायनानै, आरो आंनि मोखाङा सान्दुङाव थाबायबाय थानानै मोख्रानि खिथु बायदि गोजा गोजा जाबाय। लोंनानै आं दसेनो उन्दुयो, सयथिबो आं थगायाखै, आरो गारिनि ग्लासाव आंनि मोखांखौ नुयो। गोसोम गोसोम मेगन मोखां बोजोबबाय, लोंनानै उन्दुनानै मानसिफोरा आंखौ नुनानै मिनिजोब्बाय। थाबायनानै फैदोंमोन आं लामाजों, आरो लामाफोराव आयना दोनजोबनायमोन, आरो आयनाफोराबो बुरजाथारमोन। आं आयनाफोरखौ नायनानै आन्दायदोंमोन, सिफायजोबनो लुगैदोंमोन आं आयनाफोरखौ नुनानै। खावग्रा सिख्ला आन्दायबाय आं बे जायगायाव फैनानै, लामा मोनासै। नायदोंमोन आं आयनायाव आंनि मोखांखौ, लोंनानै अमा जाबाय, मोखाङा बुबाय, गिनानै खारो आं आंनि मोखांखौ गिनानै ओरैबा ओरै। गिनानै लामा नागिरो आं ओरैबा ओरै, माबा गुदुं फिसासो मोनलाबायबाय। बे गुदुंखौ रागा जोंनानै आं सौफ्लङो। फिसा हो हो, बबे जायगायाव फैखो आं? ओद साला ओद, आया माथो रावबो गैया बे जायगायावलाय। साला मोसौ बलद। सिरि सिरि साइलेन्ट साइलेन्ट। साला दासो दा थैनायनि दरजाया खुलिदों। बिराद गोथौ हाखर बियो, बांग्रिजों जानाय। आंना उदैयाव गेस जाबाय, खिनो ओंखारबायमोन आं, नाथाय बे जायगायाव फायखाना गैया, आरो खर'आ आंना गिदिङो खिनो ओंखारनानै। जेब्ला आङो हाखराव गलाङो अब्ला आं खिफिनानै बिरनो थाखाय बोलो होयो। दसे उनावनो आं खिफिनानै बिरलाङो, आरो ससेयाव लाखियो ब्रेक। बिरनायाव आङो ब्रेकबो लाखिनांगौ जायो, आरो दसे थानानै बिरलांफिनो आङो। आलौलाजोब्बाय आंना खिलामाया बार हगारबाय थानानै। बेरे बेरे गारिनि ग्लासफोरखौ सिफायजोब्बाय आं, नोंनिखौबो सिफायहैगोन। माथो दाबो सहैयाब्रा, गोजौआव बिरलांबाय। लेन्डिं खालामसिगोन। लेन्डिं खालामनायाव मानो हाया गावस्रायासै? हालगा जेरै लेन्डिं खालामनायाव हाया गावस्रायो, थिग बिदिनो हाया लेन्डिं खालामनायाव गावस्रानांगौमोन। थेवबो जेबो अरजाला दे, आंथ' बिरनो रोंबायना, जायखिया बार हगारनानै खिलामाजों। नोंनोबो नांगौ नामा पावारखौ? नांगौबा आंनाव सिरि सिरि बिखोमा, मिथिबाय? टाटा बाय बाय, एसेयावनो जोब्बाय।